थाग्रा बिथाखौनो फाननांसिगोन बुंनो हाया दे जा दुखु मोनो आरोना। खुलुमबाय लोगोफोर गासैखौबो आंनि गोदान भिडिअआवहाय बरायनाय जासिहरबाय। लोगोफोर दिनैनि आपडेटखौ नायलांदो। जि बुरजा जाखाबायना मानसिफ्रा। लोगोफोर दायो आङो नानिखौ स्कुलाव दोननानैहाय फैफिनबाय आरोना। मानो होनबा नानिना दिनै फार्स्ट डे आरोना स्कुलावहाय। नानिया KG 1 मोनबाय नालाय। ओमफ्राय दिनै फार्स्ट डे ओमफ्राय माबो आंबो थांदोंमोन माया नेनानै थाबोबाय। आङो फैग्रोबाय ओंखाम ओंख्रि संनांगौ आरो आंहा खामानि दं गोबांनो आरोना। आं नोंसोरनो आपडेट होलांनो सानदों दिनै मा जायो जोंहा आइखौ दिनै बख'नो हामारो ना हामारा बेफोरखौनो आङो दिनै आपडेट होलांनो सानदों। नायलांबाय थाबानो जाबाय। आं दा दसे उनावहाय आपडेटखौ खोन्थालांगोन दे लोगोफोर नानिखौ स्कुलाव दोननानै फैखांबाय माया नेबोबाय आरोना। आं ओंखाम ओंख्रि संफैबाय ओमफ्राय हस्पिटालावबो थांफिननांगौमोन दिनै। ओमफ्राय फैसाबो एसे जगार खालामनांगौ। ओरैबायदि जारला जानानै थाबायना लोगोफोर माने फैसाखौहाय जोंना माने दाबो जाजोबाखै आरोना। फैसाफ्रानो जगार जाजोबाखै बिनि थाखायनो आइखौ मैया बख'नो हायासै आरोना। नङाबानो मैया बख'नो मोनसिगौमोन। मैया माने लांदो होननानै बुंखाबायमोन आरोना डक्टरा। ओमफ्राय माथो खालामनो दा फैसायानो जगार जाजोबासै ना लोगोफोर। ओमफ्राय आंबो मैया मोनायावनो फैबाय फंबायखौ आरो मादैखौ गारबोनानै। ओमफ्राय जा जेराव हायो एसे एनै थाखा बुथुमलाबायनो होननानै। ओमफ्राय जोंना बिखुनजोआबो थांफिनसिगोन ना बेनि थाखायनो आरोना। ओरैबायदि जारला जाबायना न'आव मानसि गैयाबाथाय मा होनबावनो आरो टेनसन मा खालामबावनो। थाखा फैसाफ्रानो जगार जाजोबासै दाथ' ओरैबायदि टेनसन जाबाय आरोना। ओमफ्राय जुदि जेरावबो थाखाखौ मोनथारनाय जायाबा थाग्रा बिथाखौनो फाननो होननानैसो रायलायलायबाय आरोना। न'आवहाय मा खालामबावनो लोगोफोर उफाय गैया। नायनोसै मा जायो खाफालाव मा लिरनाय दङ। खामानि दामानि एसे मावनानै लाग्रोसै आङो। बिदिनो ससे आपडेट होलांनो नाजागोन। भिडिअखौनो खालामनो गोसो जायालै लोगोफोर मा होनबावनो आरोना टेनसनफोरजोंनो। ओमफ्राय होनबाबो खालामनांखागौ नालाय। आङोथ' दा इउटुब चेनेलखौ खुलिखाबाय जखनथ' आङो जिखुनु फिसा जिखुनु आंनि लाइफआव जालांनाय नेरसोन हिसाबै आङो बानायलांनोसै देखायलांनोसै। आंनि लाइफआव मा जालाङो आं गासैखौबो शेयार खालामलांसै आरोना। नायनोसै खाफालाव मा लिरनाय दङ। जिखुनु आइयाल' मोजां जाबानो जाथोंसै आरो माथो होनबावनो। बुंनो खुगायाव जेबो रावानो फैला आरोना लोगोफोर। नायनोसै आङो दिनै थांफिननो हागोन ना हालाथाय बुंनो हाला दे। जोंनाबो बिखुनजोआ गाबोन फुङावनो थांसिगोन नालाय। नायनोसै र' दा आमाइ आनैमोनजों रायज्लायहरसै मा खालामनाय जायो मा खालामनाय जाया। एसे खामानि दामानि मावनानैसै। सिफोराबो ओरैबायदि बुरजा जाबायना सुनांगौ। बिखुनजोआ दाख्लै बेसेरा सुनानै होबाय आरोना माखासे। ओमफ्राय माबोरै बिखुनजोखौ आंनि गाननाय ड्रेसफोरखौ सुनोना बोरैबा मोनोना। होनबाबो माया आंनि स्किननिफ्रायसो फैदोंमोन बेफोर ड्रेसफोरखौ सुनानै दोनजोब्बाय बेसेरा मा होनो आरोना। हारसिंनिबो मा होनबावनो आरो न'आव जोंहाबो रावबो गैयाना। लोगोफोराव दसे उनाव आं दा लोगो मोनफिनगोन। एसे खामानि दामानि मावनानै लाग्रोसै आङो। लोगोफोर खामानियानो जोबनो थाङा आरोना। ओरैबायदि बुरजा जि सुफैबाय फैनानै। ओमफ्राय थाखा फैसा बिदिनो नागिरनो हाय हालांखार जाबाय। फैसा थाखाखौनो मोनासै आरोना। ओमफ्राय दिनै बाइकखौ बख'नो हानाय नंलिया। ओमफ्राय दा मेन खोथा मा होनब्ला आमायाबो फैसाखौ जगार खालामजोबनो हायाखैनो। ओमफ्राय जायफ्रा माने फैसा होफैनांगौ दं बिसोरबो माने दानो हरथ'नो हाया आरोना। ओमफ्राय बिसोरबो इउटुबावसो हगारनाय नुदों आङो बिसोरखौबो माने थाखा डनेसन बिनाय आरोना। ओमफ्राय आजिखालि जुगाव बयबो डनेसन बियोना मा बेसेबां मोनोना मोनानो इसिबांखिनि सोरथ' हरथ'नो हानोना। ओमफ्राय जोंनावबो इसिबां बुरजा हाबफैयाखै आरोना। इउटुबनिया बिदिनो 10निफ्राय 13सोल' हाबफैदों आरोना। बिदिसोल' हाबफैदों इसिबां बुरजा हाबफैयाखै। ओमफ्राय दा मा खालामनो उफाय गैया। ओमफ्राय दा बेखौनो न'आव रायज्लायदों आरोना आमाइमोनहा थाग्रा बिथा हाखौनो फाननोसै होननानै। ओमफ्राय मा खालामबावनो आरोना उफाय गैया। ओमफ्राय दा आइखौबोथ' बख'नांगौ आरोना। ओमफ्राय बेयावथ' हस्पिटालाव दोननो हाबाय थायाना। ओमफ्राय हस्पिटालावबो नों माने जेसेबां दोनो एसेबांनो बिल। ओमफ्राय मेन खोथा मा गावसोर डिसचार्ज होखाबाय नालाय माने हगार हरखाबाय न'आव थांनो थिनखाबाय नालाय। ओमफ्राय माने बिसोर जेसेबां थायो एसेबां मेडिसिन आरिखौबो होफैबाय थायो आरोना। ओमफ्राय दा मा खालामनो उफाय गैया। ओमफ्राय नायनोसै मा जायो आरोना। खाफाला बेनोखामोन खोमा खिजान। ओमफ्राय दायोथ' उफाय गैला। दा थाखा फैसाखौ रावनावबो मोनासै आरोना। ओमफ्राय आमाया
बिदिनो एसे एनै जगार खालामनो हाबाय। दा बेल' थाखाजों थोआ आरोना। ओमफ्राय मेडिसिनावबो 30निफ्राय 35,000सो दंखायो आरोना। ओमफ्राय दा मेडिसिनावबो होनांगोन आरो बेयावबो खमैबो आरायसोआनो बारासो नांगोन आरोना। आरायनि बारा नांगोन खोमा हस्पिटालावहाय। ओमफ्राय सिगांबो मा होनो 55,000सो माबा एडभान्स होखादों। ओमफ्राय बिनिफ्राय आरो मेडिसिननि एक्सट्रा खारदों आरोना। गैयाबाबो खमैसो टटेल फैसाफ्रा बिदिनो 4,000फोरानो थांसिगोन आरोना जोंनिया। दा जेनेबा गासै बरनजोबनाय जायोबा आरोना 4,000नि बारासो थांबावनो हागौ खोमा। दा इसिबां फैसा अबेयाव मोनोना, जोंहाबो गैया। ओमफ्राय मा खालामनो लोगोफोर, उफाय गैया आरोना। ओमफ्राय नांगौ समावथ' आरो बिफोर समाव रावखौबो मोना आरोना। ओमफ्राय बिदिनो न'नि मानसिफोर मादैमोन आमाइमोना जाथि खुरमाफोरनावहाय जा आइनि जाथि खुरमाफोर दंमोन आबैमोननि, बिसिनावहाय गासैबो लाजोब्बाय आरोना। ओमफ्राय मा होनबावनो, उफाय गैया आरोना। ओमफ्राय दाथ' मेन खोथा मा, थाग्रा बिथाखौनो फाननांसिगोन बिदि होननानै रायज्लायदों आरोना। ओमफ्राय फाननांगौबाथ' फाननांसिगोन, उफाय गैया। ओमफ्राय दायोथ' आंहा फंबाय दंमोन। दा फंबाया बबेयाव थागोन आरोना, बेनो मेन रिजोना। ओमफ्राय नायनोसै मा जायो, खाफालाव मा लिरनाय दङ। आइखौल' बख'नो हागोरथोंसै। बेनोसै आरोना आपडेटआ। आङो इसिबां बुंनो हाया दे, जा दुखु मोनो आरोना। सरि लोगोफोर, आं माने दुखु जाबा लाखिनो हाया दे। ओमफ्राय नोंसिनि सिगाङाव आङो गाबफ्लांबाय, सरि लोगोफोर। ओमफ्राय मा खालामनो आरोना, जोंहाथ' गायग्रा हाबो गैखायामोन। बिदि ओरैनो थाग्रा बिथा फवासेनि एसे खम जागोन खोमा आरोना। दा आरोथ' गामिनि हा इसिबां थाखा फैसा मोना आरोना। गामिनि हाया बेसेबां मोनो आं मिन्थिया। जिखुनु जाया आमायानो दायथ' लाजोब्बाय सबखौनो। आमायानो रायज्लायदों, दा मा हिसाबै फानो आंथ' मिन्थिला। ओमफ्राय दा जोंहाबो एसेबां गैयाना। ओमफ्राय जोंनि हासबेन्डआबो एसेबां, आंहाथ' हासबेन्डआ जबबो मावा, बिदिनो मावो टेम्परारि आरोना, थैजों थाबायो। ओमफ्राय एसेबां माने थाखा फैसा मोना आरोना। ओमफ्राय मोनबाबो न'खर सालायनो थाखाय थैया आरोना। जिखुनु जाया मालायनाव मागिनानै जानाङा, बेनो अबहायथो आरोना। थाखा फैसाखौलाय अबहायथो थोजासे मोननो। जिखुनु जाया होमबाबो बेजोंनो गोजोननानै थायो। मानसिनि लाइफआवथ' आरो मा होनबावनो आरोना लोगोफोर। एसे नायनोसै जोंनि आइनि खाफालाव मा दङ, फंबायनि खाफालाव मा लिरनाय दङ। ओमफ्राय दायो बोरैबाबा आङो जुदि माबायोबा नायनोसै मा जायो। आंथ' दिनै थांनोबो हायासै। जिखुनु आमायानो मोनजों रायज्लायहरबाय दा। स' माथो होनबावनो लोगोफोर, जानांगौआ जाखासिगोन। ओमफ्राय गुबुननो फोरमायनानैबोथ' माथो मोननो ना। बेनोसै लोगोफोर दिनैनि आपडेटआ। स' आइखौ दिनैबो बख'नो हायासै। ओमफ्राय गाबोन जिखुनु जाया फैसायाथ' जगार जायासै। जा एसे एनै जाबाय बेजोंथ' थोआ। दा नायनोसै दिनै मोनानि गेजेराव मा जायो। हाखौ फानमारनाय जायो ना जाया। दा जाथि खुरमाफ्राबो जोंहा एसेबां माहाजोन गैया आरोना। दंबाबो मालाय आजिखालि जुगावथ' बहा हरनो ना, बेनोसै। स' नायनोसै, जेबो जाथाराबा हाखौनो फाननोसै आरोना।